जों जे दाबिनो तैयै या इलिगेल माइग्रेन्ट तैयै खालायना फाना कायसा जरा नांगौ वातिनि मल जरावो चबा खायना फानो गोबां मा जोंजाल आसायो वातिरक वाखाय लुकरक फायनानै थांफाय खायनानै कस्तंगो आ जरा ताई चिनि हुकबार हिनि तंगो खेतरको थांगै माइरक बरनान नांगौ हुग्रको माइराना नांगौ का अमरंनो बो वानसुगै जों चबाव मा नखर जों साइड कैसा वानसुमा बाय उंगिया जता फासिं नाहारिनो जों कौमा सावो चबा मा खालायो 23 तारिख अक्टोबर सिविल सोसाइटी नि बखाक्तै जों जे बन नुमानि कगुमांखा अमो राजनैतिक बदलतै खायै जों जुदि आन्दोलन खायखाय गोबांबा बरक साव राजनैतिक बदल बाय सबा खायथाय कोन मुंसांलिया ताई कैसा कक बुमांखा राजनैतिक नि फातारबो गोबांमा चिनि दफा हाना हामजांनाय चिनि लुकुरक दंगो बरकनोबो जों खबनान नांगौ बरकबो तिप्रासा बरकबो हाना हामजांनाय बरकनोबो तै दुलानि नांगौ बरकबो चबा नखना मुसुं जागौ आबुनि बागैनो जों सिविल सोसाइटी न तैयैबो जों उराम चबा मा नखर थानाय 7 तारिख जुलाई 2025 आगरतलाव जों इलिगेल माइग्रेन्ट तैयै कैसा कतर मा रैली खालायखा बांलादेशी पोस्ट बैक बांलादेशी गो बैक हिने आनी साइमामा मते अमनो कतरमा आगरतला शहर पयला बांलादेशी गो बैक बांलादेशी पोस्ट बैक हिने रैली कतरमा खालायमाने सिविल सोसाइटी नि बखाक्तै 23 तारिख अक्टोबर जे मानथायरनो तैयै जों चबा नखरनानि थांतंगो अमरकनि बिसिंगो तंगो पुले 1 नम्बरनो इलिगेल माइग्रेन्ट रंनो नायतोगु तिख्लायनानि जारा बांलादेशनि फायनाय चिनि हाव सेगै तंफायनाय चिनि मानथायनो सेगै तंफायनाय बरकनो नायतोग तिख्लायनानि गोबां मा बरकनि क्वेश्चन जे 2024 ने 31 डिसेम्बर जरा से केंद्र सरकार साखलाई रिखा बांलादेश नि जे बरक फायनाय बरक चिनि हाव तंमाननाय नागरिक तंमाननाय होननाय अब नोटिफिकेशन आनि मकल बकलायखा चिनि हास्तेनि जत्त रोंकरों ताई लुकुरंनि मकल बकलायखा ककंखा मसे तिनि सीएन कार्यकरी माने यागुलो तिनि से खरब बसक इलिगेल माइग्रेन्ट जारा त्रिपुरा हापैनाय बा 12 वर्ष हापैनाय खरब बसकले ऑनलाइन ते एप्लाई खालायखा विधानसभा क्वेश्चन निजाखा आं निजे क्वेश्चन दिखा ताई चिनि कांग्रेस नि अजामा सुदीप्राय बर्मन बो क्वेश्चन निका चिनि जॉइंटली क्वेश्चन रिमानि यागुलो त्रिपुरा नि चीफ मिनिस्टर ब्रह्मगनां मानिक साहा जी बोसाका ताबसक जरा सीए त्रिपुरा वो लागुंगमानि परेवो खरकचापानो एप्लाई खायाको हिने काय ताबुक जे त्रिपुरा वो 2024 ने 31 डिसेम्बर पर्यंत जे मनो जे फलक जांग माने 2014 ने 31 डिसेम्बर ने होते 2024 ने ताई 10 बছর जे फलक जांग माने जागुलोबो म ताबुक ऑफ फेसबुक लाइव खाई तंग जरा खरकचापानो केबो सिटीजनशिप माननानि बागै ऑनलाइन टिखाय सेनि रायदातै एप्लाई खायनाय करिखौ दाबो ककंखा चिनि हास्तेनि सरकार स्पेशली होम डिपार्टमेंट जे तै तंनाय केंद्रनि निर्देशना रिमानि यागुलोबो तालसानि जरा खाय रिमानि यागुलोबो एवं तालसानि परेबो ताबसक जरा तांगै याप्रि कार्यक्रम जागिया गोबांमा बरक नि प्रश्न बुनि हाव दिल्ली वो गुजरात महाराष्ट्र दिल्ली वो आसाम कराक याप्रि रमजागै तंगु त्रिपुरा खाय तांगै याप्रि रमजागिया नरक बिबासा आनबो असंमुंग के कगंखा ताकुरक बुकुरक चिनि जे नाहारमु इलिगेल माइग्रेन्ट नतयै चिनि जे चबा अ चबा जों मथागैरियाखौ ताबो ककंखा अ जे इलिगेल माइग्रेन्ट रक्ता चिनि हावा हाप तंफाय माने
अब ताऊ बरक ना इलिगेल कारण बरक और खगुई तंग फाइमानी सीए राइदाते जुदी बर एप्लाई खाइनानि थांका अंक्याकाय प्रथमनो नरक सीए नि जे फर्म फिलअप खाइनानि नरक ऑनलाइन टिके एप्लाई खाइनादि फर्म न काइसे 1 by 1 नरक नाइथाने काइसा जागा ऑप्शन तंगो आ जागा बांग्लादेश नि कोनो डॉक्यूमेंट्स ब साबमिट मा खाइनाय आरो भोटार तालिकाओ आइनि कोनो भोटार आईडी कार्ड तंखाकाय पासपोर्ट तंखा अंक्याकाय अथवा आरो कारेन्ट बिल लिमाने तंखाय अथवा बिन खेतनि कावला तंखाकाय आरो ब साबमिट मा खालायो आबुनि बागै गोबांमा चीनी त्रिपुरा हावो बांग्लादेशनि बररक हाबै तंफायमानि बर एप्लाई खायरागिया एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बर एप्लाई खायमानि लगे लगेनो बरक जत्तनो बांग्लादेशी हिसाबै शिकार खायमा नामा निकलायो हेकैनो बर बांग्लादेशी शिकार खायमानि लगे लगेनो बरनो डिटेंशन कैंप मातलांनाय गवर्नमेंट कारण इलीगल माइग्रेंट हिनको सिमानि या गुलो बरक उनकोबो कोनो फातारो तंगै माया गवर्नमेंट बरंनो लगे लगेनो डिटेंशन कैंप मातलांगो काय आबुनि बागैनो जे ताबुक त्रिपुरा हावा गोबांमा लाख लाख जे बांग्लादेशनि बररक हुजागै तंफायनाय और जे फेक डॉक्यूमेंट सबमिट खालायो जे भोटार आईडी कार्ड रेशन कार्ड तारपरे खैनिनि आधार कार्ड अमर जे तिखाय तंमानि मोर बेबाक न बरक अब इलिगेलि बाबे तिखायखा बंग अब फेक डॉक्यूमेंट आबुनि बागैनो बर किरुइ तंगो जे और सिएते सिटिजनशिप नाहानानि किन्तु चीनी कक वो 2024 ने 31 दिसंबर फनंथन नों बिनि कागज पत्र वेरिफिकेशन खायदि वो जुदी भारतनि नागरिक मानन मुसुं हुई तंखा गकाय वो एप्लाई खायतो किंतु एप्लाई बो खाया और हुजागो तंगनाय चीनी मानथे बो सेगि तंगनाय चीनी हाबो सेगि तंगनाय अमो मुई माया मो भारत बर्षबो मते आइन चालुं माया किंतु कखंखा त्रिपुरा राज्यबो आं सानानि नायो जे त्रिपुरा राज्यबो जे हजार हजार लाख लाख जे बांग्लादेशी बॉर्डर टाबो इलीगली जे हाबै तंगमानि अमो दातिनो बरंनो नायथुक तिख्लायना नथुन अथवा जे बांग्लादेशनि बॉर्डर ताबुसिन हावो तंगो बरक रायदाति खाय सेनि रायदाति खाय सिटिजनशिपनि बागै बरक एप्लाई खायना नथुन एप्लाई खायरनो बरनो दातिनो रमना नथुन अ दाबिनो तैनो 23 तारिख अक्टोबर जों बन्दा गखा गवर्नमेन्टनो प्रेसारिनानि बागै गवर्नमेन्टनो जों मकल कायनानि बागै चीनी अ बन जों कल खायका कारण सरकार सिरिं सिरिं खाय तंखाकाय बंनि खुनजुआ कलाय बरन खुनजुआ हाबिया बंनि मकल कलाया आबोन बागैनो 23 तारिख चीनी 10 चीनी जे दाबिनि पुइलांखा जे केंद्र सरकार जे दिग निर्देशनारि माने त्रिपुराव जे बेनि बागै बरक हापाय माने बरन नायथुक तिख्लायना बागै जों साका चीनी ता कैसा सेकेंड डिमांड निकाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट बा जेलावो कायसाकाय डिटेंशन कैंप चालू खालायनानै तामनि बागै हिंगाकाय और अक किसा आनरनो खुरसाय सावानो जों इलीगल माइग्रेंटनि चबा खालाय तंमानि म सुदु जों सिविल सोसाइटी सिमिया चीनी बुबागरा गोबां मा जरावनो इलीगल माइग्रेंट तै कक साका इलीगल माइग्रेंट नंनो त्रिपुरा हास्तेनि रहनानि कक साका ताबु टीटी एडीसीओ त्रिपुरा मथाबाय खाजाक गवर्नमेंट चलि हुइतों अनेक कगलाम अनेक सालायमानि उलवो टीटी एडीसी गवर्नमेंट थानाय 20 तारिख सेप्टेम्बर 2025 साल मारिवो कैसा नोटिफिकेशन जारी खालायका अ नोटिफिकेशन जारी तयै जों बुसकांनि सालो टीटी एडीसी एलाकाओ जारा तंगनाय इलीगली बेनि बाबे जारा हाबै तंफायनाय बरंनो नायथुक तिख्लायना बागै जों नोटिस जारी खायनाय दातिनो सम्भवत जों नवेम्बर तालनि सिमी अ नोटिस रिनानि याप्रि काराक रमनाय फायनाय 27 तारिखो बुबागरा नि तैफांबाय चीनी कैसा टीटी एडीसी नि एलाकानि
जे कमिटी खाजाखा इलिगेल माइग्रेंट इशु न तुई aboni kaisa meeting ni pore wono जों या प्रिरमनाय चिनी तिति एडिसि गभर्नमेंट जे बांग्लादेश नि बररक चिनी एडिसि एलाका बबो जागा हाबुइ तंफाइका बरंनो ना नाय बुताल लिस्ट ना तु नाय कामी कामिओ थांगै प्रशासन नि बखाक्तै बरंनो नोटिस रिजांनाय का अ नोटिस जारी खालायजाखाय कम नोटिस अमंखाय को नोटिस जारी खालायजाका अ नोटिस गोबां माचिनि प्रत्येकटा जुनाल लोन कमिटी तंगो आ कमिटी रगो जों नोटिस सिमामेन परे साब जुनाल हियारिं मुंनाय नोटिस सिमानि परे बरनो जों डेट साइरिनाय मुसिक तारिखो निनि हियारिं मुंनाय हनै गाय ताबो कखंखा हियारिं गो तामो सोंजांनाय हनै गोबांमा बरक सोंगु हियारिं गो तंनाय जे बनो जों साजांनाय जे निनि डकुमेन्ट जतन तुबि फाइबेदि ताई 1971 नि 25 मार्च नि आगे যারা ত্রিপুরাও হাপ্পাইনা বিশেষ করে চিনি এডিসি এলাকাও যারা হাপ্পাইনাই বরংনা ডকুমেন্টস ন মাতনি নাই অ ডকুমেন্টস ন जों আবো আম জগুই নাইজাংনাই আবো চিনি হিয়ারিং নি বিসিংতে যে বরংনে 71 নাগেনি বিনি বুফানে বুচুনি কোন ডকুমেন্ট ফনগইমায়া বিনি ফাইল আলাদা খাইজাংনাই এবং যারা ফুনুক মাননাই বিনি ফাইল আলাদা খালাইজাংনাই একে আবুনি বাগিনো যে जों ओ जे आइडेंटिफाई उमानि परे खाइना जों आबोनो डीएम नि थाने रजाना एसपी नि थाने रनाय चिनि एडिसि एलाकाओ इलिगेल माइग्रेंट हाबुइ तंखाय माने म जों फाउन खाइमाका बरनो नायतुगुइ मानखाय नि रजानाय एके बरनो नायतुगुइ मान परे के सिंगिया प्रिरम बागै जों को खाइजांनाय साजांनाय जोंनि अफिस नि गने तिति एडिसि गभर्नमेंट बखाक्ते जों साजाय आबोनि बागैनो ओ जे इलिगेल माइग्रेंट न तनिना बागैनो डिटेंशन केम्प नांगौ जेता आसाम 9 जना एप्लाई खामनायनि बिसिंगो 3 जना सिटिजेनशिप मांखा किन्तु तै बाकी 6 जना যারা एप्लाई खाने बरक माया बरक ताबुक डिटेंशन केम्प तंगो आबा आसामनि चिफ मिनिस्टार बो साका अकंना आगिबो आं साका एंका आबोनि बागैनो जों जिनि सेकेंड दाबिंखा जे प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट प्रत्येकटा जिल्ला वो कायसाका डिटेंशन केम्प खालायनानै 3 नम्बर चिनि दाबि काकाय स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानै ताबुक आरो वेस्ट डिस्ट्रिक्ट स्पेशल टास्क फोर्स गठन खालायजाका तामनि बागै इलिगेल माइग्रेंट नङा किन्तु जों आरो नुखा जे आरो सुदु टिप्रान पुलिस न सिमसे आरो तुयै इनको नि स्पेशल टास्क फोर्स गठन खायजागो चिनि क आसाम राइफल BSF नबो स्पेशल टास्क फोर्स अंतर्भुक्त खायनांगो बरनबो दावै स्पेशल टास्क फोर्स गठन खायतांगो अबो बाय फान कराकनाय कारण त्रिपुरानि पुलिस दारो ताबुक जारा तंनाय बर अनेके न बांग्लादेशनि फाइ अर खगै फेक डकुमेन्ट टिख्लाय चाकरि ना हानायबो तंगुइ मानो काय आबुनि बागैनो जों नायो जे गाहाम काय नायतुगै टिख्लायनाय गेकाय BSF ताय आसाम राइफल जवान नांनाय अफिसार नांनाय ओ स्पेशल टास्क फोर्स अबनो चिनि दाबि तंगो ओ दाबिनो तुइनो जों बसकांनि 23 तारिखो चिनि बन कबखा ताय कायसांखा बेनि विदेशी अनुप्रवेश ताबुक जे हाबतंमानि अमनो मोथांनानि बागै जों इनार लाइन पारमिट नि दाबि खालायका ओ इनार लाइन पारमिट उंखा 1993 सन्न एटिटेब ललितदेव बर्मा ग्रुप बाय स्टेट गभर्नमेंट जे चुक्तिंखा आरो इनार लाइन पारमिट कक सैजाक दङ स्राय खालायो राज्य सरकार केंद्र सरकार आबुनि प्रस्ताव रहकाय नै त्रिपुरानि विधानसभा आं क्वेश्चन नि माने अब दिसे लावंखा सोंनानि कोनो सुजुग मालिया आइपानो जों आबनो ओ जे चुक्तिनि अनुसारे जों दाबि तिसाका केंद्र सरकारनो बां चिठि सैखा होम मिनिस्टारनो चिठि सैखा जे त्रिपुरा इनार लाइन पारमिट चालु खायनानै उन्थु हिनै एकाय चिनि दाबिवो ओ इनार लाइन पारमिट त्रिपुरावो बांग्लादेशनि बरक हापायमानो मोथागनानि बागै चालु खायनानि बागै जों दाबि तिसाका इनार लाइन पारमिट चालु खायके तामो चिनि लापुंनाय अब सुदु त्रिपुरासानि नंगानो आबुनि कग्या हामारि फायना आबुनि कग्या गभर्नमेन्टनि टैक्स बो माननाय जे कोनो बरक फायका हेंकाय बो जागा फायनाय बो जागा तंनाय आबो कायसा बो रेजिस्टार मा खायनाय एवं जे जागा तंग बो कतदिन तंनाय आबो रेजिस्टार खामा खायनाय नखर थांगाकाय बतावायसा ओकनो सावैमा थांनाय
officer bo janogui ma thane je lamati phayo a lamati thangka kai bo janogui ma thane ta engka kai abo Delhi no kaisa Tripura bose borok hapka bose nokhorka abo ni kaisa hisab ungoi tongo engka kai abo ni bagui no Tripura wo ina land permit kisudin age ang Manipur buba gara bai thangka thangmani yagolo जों तो इलेक्टेड मेंबर एमएलए नि बागै सिनि इन लाइन परमिट नांगिया किंतु जरा गवर्नमेंट ने कोनो सर्विस खाया बा इलेक्टेड मेंबर या बनके इलेक्ट बरक इनका काय इन लाइन परमिट नांगो गे बरक परमिट नाना थाका 20 टाका रां जमा मारियो जमा रिखाका अब गवर्नमेंट नि रेवेन्यू ओ थां पायो एबं बो जागा तंगैनाय साल बसक तंगैनाय बो तामनि बागै फाइका अब रेकर्ड तंग थांगो के आबुनि बागै न सिनि डिमान्ड हिंका काय जे Tripura wo ina land permit dati चालू खायनानि बागै ओ दाबि वो जों नारक जाखा दा कायसा कखंखाय जे नरक जतन साइमानो जे Tripura मथाबाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि त्रिपाक्षिक कायसा चुक्ति माने आरो लैंड राइट्स नि कक साजाक दङ पॉलिटिकल राइट्स नि कक साजाक दङ चिनि कल्चरल डेभलपमेंट नि कक साजाक दङ चिनि लैंग्वेज डेभलपमेंट नि कक साजाक गोबां मा साइट दं गाय ताबुक जों कखंखा अचुक्ति खायमाने तिनिफ्राय 18 मास काय थांगा जों अनेक बार केंद्र सरकारनो थाङै जानखा लास्ट जों होम मिनिस्टार मालायका बुबाग्रा सहकाय बरक सावक तिनिया खाना जों खायनाय नाय दंगो अमते खायनाय अरबा जों चीफ मिनिस्टार बाय मालायका अमनतयै गोबां मा इसुनतयै जों मालायका तिनिया खाना हेनि दं कि आबुनि बागैनो जों ताबु जे नायो जे चबानि बिसिंतै जों कायसा प्रेसारिनानि बागै अमनो जों नायो जेतु गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट एवं स्टेट गवर्नमेंट कक रिखा जे जों नंनि अधिकार नंनि मान थाइनो जों गसि नाहाका अमनो रिनाय हनै का जों ताबु सानो जेनि मान थाइनो रिदि हनै गोबां मा बरक सावो नंनि त्रिपाक्षी एकता मुंखा बेंग कमायदा थांगा पगुइदा थांगा न अनेक बरक संगु जोंबो काफ्रायनो दंगो बुबागारा चिरा खगन दंगो मुक्ति किखलाय साइनो दंगो सबा नखरि दंबले नुंनाबले नर हंगा काय ताबुक जारा चुक्ति खायनाय Tripura मथाबाय जारा चुक्ति खायनाय बरक सिरिना नायाबले का आबुनि बागैतो जों आन्दोलन खायतं आबुनि बागैतो जों तिनि 23 तारिखो सिभिल सोसाइटी नि बखाक्तैबो जों तिनि बन कल खायकाबले आन्दोलनो नखर काबले का काय बाक्सा बरक नो बिको नंनि त्रिपाक्षी एकत चुक्ति माने बिको नंनि नो कम्प्रोमाइज र गोबां मा बरक गोबां मा दरने अंको खायो बुबागारने हेनो थकाय हेनो गोबां मा बरक अंको खायो का आं सानानै नायो जों किसिनि मान थाइनो मान तै दे जों नाया उं तंबा जों सानै तंगो चिरो खगन तंगो बुबागारन लगी जों जत Tripura सारंनो चिरो खग तंगले किसु बरक नै बादे के जोंले बर चिनि मान थाइनो तारिदि ताबु कायजकरि ता खायदि हिन तंखाबा जोंबो नाय तंगले रिदि चिन अधिकार न रिसरियां काय जों खाय ताम खायना आबुनि बागैतो तिनि सबा आबुनि बागैतो जों तिनि लामा नखरनो नां तंगो गा आनि कखंखा जों वानसुगुइ कक सानानै नांगौ मादा मान 18 मास जों चेष्टा खाय तंगो गवर्नमेंट नि अंको बाय जों अनेक अफिसार बाय जों मालायका होम मिनिस्टार मालायका चीफ मिनिस्टार मालायका चिनि Tripura सारंनि हामकारायनि बागै मान थाइनि बागै चिनि चुक्ति न कार्यकरि खालाय दिने तिनि खालाया तिनि सेंट्रल गवर्नमेंट नोटिफिकेशन 1 मास नि रुइ इलिगेल माइग्रेंट नाथि खालायसे कार्यकरि खायजाया सब चिरा खक्काबा बो पार्टी चिरा खक्का बुबागारन कारै Tripura मथा कारै सिविल सोसाइटी कारै सब चिरा खक्का केबो तो चिरा खगया बुबागारन चिरा खक्का नाबले गोबां मा Tripura राजनीतिक दल दंगो केबो खरांथि साका केबो खरांथि सानाय करै तांगे तिसाया कारण जातीय राजनीतिक दल तंनाय जे नेतार बर खरांथि साइमेया तिसानानै बंनो अधिकार करै बंनि फान करै बर Tripura सारनि कक साराग्या Tripura सारनि मानथायनि ककनो साराग्या बरक निजिनि मेनिफेस्टोबो जे कक रिमानि आबोनि इमप्लिमेंट खायदि हनै पर्यन्त बरक साराग्या जुदि बरक सारा काका 125 अमेंडमेंट बिल पास खालायै Tripura वो तिति एडिसियो बरक क्षमता रिमां खामो माया बराबो कक साराग्या तिनि बरक 125 अमेंडमेंट बिल पास खायै एडिशन जागो क्षमता रेन जे कक सामानि तिनि 7 बছর लाई थांखा तिनि 8 बছর कायतम तांगे तिनि चो तिन तां कायसा कक साराग्या जों बिसि इलेक्शन खालायनायनि बागै 2016 नि परे बिसि इलेक्शन उंया हाई कोर्ट केस खायका हाई कोर्ट अर्डर रिखा
सुप्रीम कोर्ट लास्ट बुबागरा थांखा सुप्रीम कोर्ट जों केस मा खायका बिसि इलेक्शन बागै একটা इलेक्टेड बडी त्रिपुरा राज्य एडिशनल एलाकाओ करै जों सानका खायदि निनी जनरल एलाकाओ पंचायत निर्वाचन होंगो म्युनिसिपालिटी काउंसिल इलेक्शन होंगो विधानसभा नि वैकेंसी तो इलेक्शन होंगो किंतु तीन तिथि एडिसियो काई निनी बिसि इलेक्शन होंगिया दुईटा वैकेंसी काउंसिल नि आरो इलेक्शन होंगिया खलाय जागिया कुन इलेक्ट ताम नि बागै तिप्रासानि हामक्राय जुदि नों नाय टंखाकाय तिप्रासाना जुदि हामजागै टंखांगियाकाय या जे बिसि इलेक्शन खलाय दिनै 125 एमेंडमेंट बिल पास खालायै इनको तिप्रासानियाव क्षमतारिनि सारै गया गोबां मा बरक सावो बुबाग्रान टेन्टायो तिनी नुखाना नर बरकनि चेहारा न बरक साराग्ला कोन दिन साराग्या बरक तिप्रासानो तुयै तमसा सिकिरे उंगै तिप्रासारनो तमसाना ननमति दाबि रिवाने खतंग रिवाने उ आगि सिपेमनि हाय नंनो पुन रिवाने वाग रिवाने अमो सिमि साइ तिप्रासानो बान्देवै तिप्रासारनो थकायै तिप्रासाना हासेकनानि तिप्रासाना अधिकारनो छेकनानि अमो सिमिसे बरक चाइतो गइतङ तिप्रासारनो तुयै थंगै बरनो तमसा सिकारि स्लामै आबो खायै चिन तिप्रा हानो तिनि थै थपसा खिख्लायै चबा ख्लायावै हानो सेगै नाखा चिनि मानथेनो सेगै नाखा चिनि पलिटिकल राइट्स चिनि एडमिनिस्ट्रेशन राइट्स बेबा न सेगै नाबैखा वानसुगैना दि ताखौ बुकुरो जों बजागाव तंताबो गाय अता कायसा चिनि उंखा दाबिंखा जे 6 नम्बर चिनि दाबिंखा कक बरक बासाना रोमान स्क्रिप्ट बाय चालु खायनानि आबनो घोषणा खायदि हेने तांगै अ दाबि तिनि सिमिया मतिसिन संविधाननि अधिकार तांगै सिंनो रिजागिया तिनि मिजु बासा जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाकाय तिनि जुदि खायसिया जयन्तेर सैमा नंगाय तिन नागारक जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाकाय चिनि बासा काय तांगै सैमाया अनेक बरक सावो आबो भारतनि उनको या स्क्रिप्ट या हेने भारतनि स्क्रिप्ट यांखा तिनि लाडागो बाइके रोमान स्क्रिप्ट बाय लाडाकनि बासानो सैनानि बागै राष्ट्रपति नोटिस जारी खालायखा एट शिड्यूल न बाद दिग्रेडे एट शिड्यूल अरंगाना किंतु त्रिपुरा गवर्नमेंट तो अरनि को बरनो सैनानि बागै रोमान स्क्रिप्ट बाय सैतु हिनै नोटिस जारी खायदि मामले त्रिपुरा गवर्नमेंट तांगै खाया अमो सीपीएम जे रकम कांग्रेस जे रकम भाबुकनि जे सरकार तंग बरबो सेम चिनि तिप्रासानि कोनो मानथाय बर रिजनानि मुसुंगिया चिनि संविधान अधिकार न बर बर खाखला यगजागो बर खाखला ब्र यगजागो चिनि बर रक लेखा करंथन अब बरक नाया 1800 बरक सावो सबका विकास हिनै बर सबका विकास सिंगाकाय तांगै तिनि रोमान स्क्रिप्ट तिनि तांगै तिप्रासारन कक बरक सैनानि क्षेत्र न नोटिफिकेशन जारी खाय साख्लायमैया आबोनि बागैनो आं सानाय जे रोमान स्क्रिप्ट न स्टेट गवर्नमेंट दातिन नोटिफिकेशन खालायै चिनि कक बरक न सैनानि बागै चिनि अधिकार न रिना नोंथन आबोन तयै चिनि चबा अबसम खालाय दं एवं खालायै थानाय ताय कायसा कखंखा चिनि त्रिपुरासारंनि एसटी सार्टिफिकेट नावै गोबां मा बरक ताबुक चाकरि खालाय दं कयेकटा जेता आन्थानि तथ्य मामनातै आं चिठिबो सैका आबोनि प्रतिबादबो खालायका किन्तु 300 पॉइंट डिपार्टमेंट खरकसा प्रमोशन मानमानि आबोनि बिरुद्धे चिठि सैका 300 पॉइंट कोनो एक्शन ना हाजागिया ताम सानाय दाखुरो किछु एक्शन खालायजाया जत किसुनो जों कासो जागै दं जत किसुनो जों सेफले जागै दंगो चिनि मानथायनो बुसेगै जाय दंफानो खरांथि सापानो आबनो कोनोंको कार्यकरी खालायमाया कारण जों तिनि मेजॉरिटी दं माइनॉरिटी थांका चिनि थानि तिनि पॉलिटिकल पावर करै एडमिनिस्ट्रेशन पावर करिखा
aboni bagi chini kogno kebo khanana ni naya ka aboni bagi no sung soba sudu sung inkilab jindabad ba lamao chimiya tini sung hot taloma phaja kebangma borok saw 24 ঘন্টা tam khanani 100 ঘন্টা didi jem dabi maya saridi takuk soba amti khai unja sung wansungna nangnai terek kai chini soba ni homsang sung sungri no tongo sung bthariya jora jora wo chini jingjat chini bororong ni jingjat no naharibo sung soba wo kisasa lena oi ma tongo tamne kai chini lokorok bo to bigra mangse hugo thana nango kheto mai bona nango watei pamtei aborno wansugino jeng uram kisa bothagei matong ke aboni bagino jeng sobawo chini dobahni tiprasani manthani sobawo jeng kuno dino lena yako jeng satino homsangno tuye singri toniko abo kisa uram kisa salei thanglayo kintu homsangle singri no tongko aboni bagino phaine 23 তারিখ অক্টোবর chini 24 ঘন্টা ni je bono sara tirprawo jottono ang kobognai je phaidi je chini obonno jeng jottono rajnotik no jeng poglaye jeng rajnotik bai no thokok jagei jeng jottono komor thangka jeng rajnotik benaro phaiyaoi jeng civil society ni maddome kothalaye thansang onglaye chini mantheni bagai jeng nokholayana এবং বসকাংনি সালো তেবো जों কতমা সবাও जों নখনাই গাইচিনি যে 7 নম্বর দাবি যে এসটি এসসি রংনি যে ফেক যে চাকরি নাহারি তংমানি ডকুমেন্টস বাই অবন তাড়াতাড়ি বাতিল খাইনা নংথন অ দাবিবো जों नारखा তাই কাইসা ককংখা जों अलो गोबांमा चिनि सिभिल सोसाइटिनि बरबाय जों कक सालायखा गोबांमा बरक जों मालायखा जे चिनि थानाय 2024 नि सेप्टेम्बर नि 4 तारिखो दिल्लीओ चिनि सिलाइबाय सभा खालायनाय एनएलएफटी एवं एटीटीएफ बाय जे त्रिपाक्षी चुक्तिमानि आरो लैंड राइट्स नि कक दंगो पॉलिटिकल राइट्स नि कक सुजाक दंगो एके अ चुक्तिबो तिनि इमप्लिमेंट खाइजायगा उंटंखा ओ चिनि त्रिपुरा मथाबे त्रिपाक्षिक जे एकर्डुं मानि अमति हेकेन एकर्डुं जायगा एके ओ ताखुक संग्रबो जारा सिलाइ याखरै सभा नि नखरि फायनाय सिलाइनि सभा नि नखरि फायनाय ओ ताखुक संबो सभा नखना मुस बरबो इमप्लिमेंट बुंनि मान थाइनो